खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। धेमाजि जिल्लानि जनायाव बांदों थाम्फैजों गोसारनाय बेराम जापानिज एनकेफेलाइटिस आरो एक्यूट एनकेफेलाइटिस सिन्ड्रम। धेमाजि जिल्ला आरो जनाय महकुमानि सावस्रि बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला धेमाजि जिल्लायावनो 43 देहायाव थाम्फैजों गोसारनाय बेरामखौ मोननाय जादों। 43 मादाव 19 देहायाव जापानिज एनकेफेलाइटिसखौ मोननाय जादों, जेराव 2नि जिउबो गोमाबाय आरो 24 देहायाव एक्यूट एनकेफेलाइटिस सिन्ड्रमखौ मोननो हादों, जायजों 3नि जिउ गोमाबाय। धेमाजि जिल्लानि जनाय बाजार 3 नं मुरखंसेलेक, 1 नं मिलनपुर, थेलाम, लामाजान आरो गुबुन गुबुन ओनसोलफोराव थाम्फैजों गोसारनाय बेरामा गोबां बांदों। बेनिखायनो बे बेरामनिफ्राय रैखा मोननो थाखाय माखासे बोसोन होदों सावस्रि बिफाननिफ्राय। बेनि मादाव उन्दुबाय थानाय समाव मुस्रि खोंनांगौ होननानै बुंथिदों। लोगोसे अमाखौ न'नि 10 मिटार जानथायाव खानांगौ, खाथि खालानि हाग्राखौ एवस्रांनांगौ। फोथाराव खामानि मावबाय थानाय समावबो आखाइ गोलाव गस्ला आरो लंपेन्ट गाननांगौ होननानै बुंथिदों। मोनाबिलि समाव न'आव धुप धुना सावनांगौ होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो उन्दै गथ'साफोरनो भेक्सिन होनो थाखायबो बुंथिदों आरो थाम्फैजों गोसारनाय बे बेरामनिफ्राय सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय मोन 9 साब सेन्टारफोराव मिटिं लिंनानै सांग्रांथि होनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। बेरामनि लैखोनफोरा जाहैबाय लोमजानाय, खर' सानाय आरो मोदोम सानाय। जुदि बेबायदि जायोब्ला अदेबानि जापानिज एनकेफेलाइटिस आरो एक्यूट एनकेफेलाइटिस सिन्ड्रमनि सन्देह जायोब्ला 108 खौ लेंहरनो हागोन आरो मानिबा जाहोनाव जुदि 108आ सौहैनो हायाखैब्ला गुबुन गारिजों जायखिजाया देहा फाहामसालियाव फैनो हागोन। बेनि उनाव बेरामा रोखा जायोबा देहा फाहामसालिनि सुप्रिटेन्डेन्टनो मिथिहोयोब्लानो रांखौ हरफिननाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो आइसिइउ थानाय सोरखारि नङै देहा फाहामसालियाव फाहामथाय लायोब्ला 1 लाख रांसिमखौ सोरखारनिफ्राय होनाय जागोन होननानै फोरमायथिदों सावस्रि बिफाननिफ्राय। गोदान दिल्लीयाव खुंजानाय आसाम केबिनेटआव आसाम सोरखारा माखासे थांखिफोर लादों। बेनि मादाव सावस्रि बिफानाव आसा मक्तिफोरनि थाखायबो थांखि लादों। आसा वार्कार आरो आसा सुपारभाइजारफोरनो आजिरा मोननाय समाव खेबसे अनसुंथाइ होनो थांखि लादों आसाम सोरखारा। जेरै आसा वार्कार जायफोर खमसे खम 10 बोसोर खामानि मावगोन बिथांमोननो आजिरा मोननाय सम अदेबानि 60 बोसोर बैसोआव खेबसे 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन। थिग बेबायदिनो आसा सुपारभाइजार बिथांमोननोबो आजिरा मोननाय समाव 3 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन। बेनि अनगायैबो जायफोर आसा वार्कार आरो आसा सुपारभाइजार बिथांमोनहा 10 बोसोर खामानि मावनायनि उनाव 60 बोसोर बैसो जानायनि सिगांनो आजिरा लादोंब्ला बिथांमोननो खेबसेयै 1 लाख रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन। गेलेनायनि बिथिङावबो थांखि लादों आसाम सोरखारा। खेल महारान बिथांखिनि गेजेरजों रोंगौथि थानाय गेलेगिरिफोरखौ सिनायनानै अदेबानि सायख'नानै फोरोंनो थांखि लादों आसाम सोरखारा। 50 लाखनि गोबां गेलेगिरिफोरखौ मोनबा रोखोमनि गेलेनाय जेरै 100 मिटार, 200 मिटार, 400 मिटार आरो 800 मिटार खारनाय, जोलुर गेलेनाय, काबादि, भलिबल आरो ख' गेलेनायफोराव बादिनांहोगोन। बेनि थाखाय बिटिआर, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो दिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि ग्राम पन्चायत, इउएलबि, वार्डस लेभेल आरो भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट कमिटि एमएससि लेभेलाव गिबियाव बादिनांहोनाय जागोन। बेनि उनाव एसेम्ब्लि, कन्स्टिट्युएन्सि, डिस्ट्रिक्ट लेभेल आरो स्टेट लेभेलाव बादिनांहोनाय जागोन। स्टेट लेभेलनि गेलेनाया गुवाहाटि, डिब्रुगड़, सिलचर, क'क्राझार आरो डिफुआव जागोन। सोलोंथाइनि बेलायावबो थांखि लादों आसाम सोरखारा। आइटिआइआव अबिसि आरो एमअबिसि खथानि सुबुंफोर कच राजबंसि बिथांमोननो 213 सिट रिजार्भेसन खालामनाय जादों। थाया हमनो 164 सिट रिजार्भेसन खालामनाय जादों। चुटियानो 147, मराननो 131 आरो मटाकनो 131 सिट रिजार्भेसन खालामनाय जाबाय। लकसभा बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगोनो राजखान्थि दैदेनगिरिफोरनि दाजाबदानखौ खालामनायखौबो नुनो मोननाय जाबाय। गोहोगोरा बिजेपि दोलोआ लकसभा बियाबाव बांसिन मासियाव देरहासारनो थाखाय नाजादों। राजखान्थिनि थासारिखौ नायनानै बिपिएफ दोलोजोंबो लोगो जानो हागौनि इसारा होदों आसामनि गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि बे समाव बिपिएफनि एमएलएफोरा एसेम्ब्लियाव सोरखारजों दं, नाथाय जायनाखि बिपिएफ दोलोआ कंग्रेस दोलोजोंबो गैया आरो बिजेपि दोलोजोंबो थोंजोङै गैया। बेनिखायनो बेनि सायाव सावरायनाय जाथ'वाखै। नाथाय बिसायख'थिया खाथियाव फैयोब्ला राजखान्थिनि थासारिखौ नायनानै थांखिखौ लानो नांगोन आरो जायनाखि इउपिपिएलजों बिजेपि दोलोआ एलायन्सआव दं, बेनिखायनो इउपिपिएलजों सावरायालासे थांखि लानाय जानाय नङा होननानै बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। सालाकाथि बियाबनि खुरसाकाथि प्राइमारियाव सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेक गथायदों।
क'क्राझार जिल्ला सालाकाटि ब्लक BPL नि बानजायनायाव खुरसाकाटि प्राइमारियाव माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिआर सरकारनिफ्राय मोन 59 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेक गथायदों। आइजोफोरा जाहाथे गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो आरो फिसा फिसा फालांगि खालामनो हायो, बेनि थाखायनो आइजोफोरखौ थुलुंगा होनो थाखाय माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों मोन 59 सेल्फ हेल्प ग्रुपनो गिबि किस्ति हिसाबै 25,000 रांनि चेकखौ गथायनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लादों TCLCCनि मासिगिरि अमृत कुमार ब्रह्म, क'क्राझार जिल्ला BPL नि लेङाइ आफादगिरि रुधिर दैमारि आरो माखासे बिबानगिरि बिथांमोन। रां जाख्ल'नायनि दायाव हमजाबावबाय सानै सोरखारि मावख'गिरि। गुबुन गुबुन जायगानि सानै सोरखारि मावख'गिरिफ्रा रां जाख्ल'नायनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमजों हमजादों। हमजानाय सानैनि मादाव सासेया गुवाहाटीनि इन्सपेक्टर अफ टेक्सेस काम सुप्रिन्टेन्डेन्ट अफ स्टेट टेक्सेस नीरेन भट्टाचार्य। GST अनलाइन फांसनखौ रिएक्टिभेट खालामनायनि मुङाव रां लादोंमोन सोरखारि मावख'गिरि नीरेन भट्टाचार्य बिथाङा। बेयाव रां लाफुबाय थानाय समावनो रांजों लोगोसे डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमआ हमदों। गुबुन सासेया बङाइगाव जिल्लानि अभयापुरीनि बरजान हाई स्कुलनि UDA। मुङा आबादात आली आहमेद। NPS एकाउन्टखौ ट्रेन्सफार खालामनाय आरो सेलारिखौ बख'नायनि मुङाव रां जाख्ल'दोंमोन आबादात आली आहमेदआ। बेयावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमजों हमजानो गोनां जादों। मेगननि बेराम, मेगन हायि अदेबानि कनजांटिभिटिसआ रायजोनि दाब दाब जायगायाव गोसारनायजों लोगोसे गासै भारतआवबो गोसारनो हमदों। बेनिखायनो बेनि सायाव डक्टरफोरा सांग्रांथि होदों। मेगन हायि जानायजों मेगन खाना जानोबो हागौ होननानै सांग्रांथि होदों डक्टरा। बेनिखायनो मेगन हायि बेरामखौ माबोरै फोसाबगोन आरो बेनि गोसारनायनिफ्राय माबोरै गाव गावखौ रैखा खालामनो हागोन, बेनि सायावबो सांग्रांथि होदों। डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला मेगन हायि अदेबानि कनजांटिभिटिसआ मोननै रोखोमनि थायो, मोनसे भाइरेल कनजांटिभिटिस आरो गुबुन मोनसे बेक्टेरियेल कनजांटिभिटिस। बेक्टेरियेल कनजांटिभिटिसजों मेगननिफ्राय आथा आथा दैया बांसिन ओंखारो, जायजों मेगन बेखेवनो हायै बायदि जायो, मेगन गोजा जायो, मेगन मानो। नाथाय भाइरेल कनजांटिभिटिसआव मेगननिफ्राय आथा आथा दै गनाया खम जायो, मेगन गोजा जायो, मेगन सायो। बेफोर 7 सानसिम थायो आरो बे अखा बोथोराव बे बेरामा गोसारो होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बे मेगननि बेरामखौ बोथोरनि बेराम होननानै जाहाथे गोरलैयैनो लाया, बेनि थाखायबो बुंथिदों डक्टरा। मानोना बेयो कर'नानिख्रुइबो बांसिन गोख्रैथिजों गोसारो होननानै फोरमायथिदों। न'खराव सोरबा सासे सुबुंनाव जायोब्ला न'खरनि गासैबो सुबुंनावनो जानायनि आसा थायो होननानैबो फोरमायथिदों। बेनिखायनो जाय सुबुङा मेगन हायि बेराम जादों बिथाङा जाहाथे डक्टरनिसिम फैयो आरो मेगन हायि बेरामाव गोग्लैनाय सुबुंनि बिसिना गान्दु बायदिखौ जाहाथे रावबो बाहाया, बेनि थाखायबो खावलायदों। गोजाम मेगननि मुलिखौ जाहाथे बाहाया आरो मोनसे मुलिखौनो जाहाथे बयबो बाहाया, बेनि थाखायबो खावलायदों। आरो मेगनखौ जाहाथे लासै दै सारनानै सुयो, बेनि थाखायबो खावलायदों। बेनि अनगायैबो फरायसालिनिफ्राय आरो अफिसनिफ्रायनो मेगन हायि बेरामा बांसिनै गोसारो। बेनिखायनो सोरनावबा जुदि मेगन हायि जादोंब्ला फरायसालि बा अफिसनि गोजौ बिबानगिरिफोरनो मिथिहोनानै फरायसालि बा अफिसाव थाङालासे थायो, बेनि थाखायबो डक्टरा बुंथियो। बेनि अनगायैबो मेगन हायि बेराम जानायखौ मोजाङै फाहामनानै लायाब्ला बेजोंनो मेगन खाना जानायनिबो आसा थायो होननानै सांग्रांथि होदों डक्टरा। सोलिबाय थानाय पार्लियामेन्टआव बेरेखा दोलोआ BJP सोरखारखौ सानफ्रोमबो गाग्लोबगासिनो दङ। मणिपुरनि थासारिखौ सामलायनो हायैखौ लानानै कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरा सानफ्रोमबो BJP सोरखारनि सायाव गाग्लोबगासिनो दङ। राहुल गान्धी बिथाङाबो पार्लियामेन्टआव BJP दोलोखौ गाग्लोबदों। मणिपुराव हिन्दुस्तानखौ बुथारदों आरो सोरखाराव थानाय दैदेनगिरिफोरनि राजखान्थियानो मणिपुराव हिन्दुस्तानखौ बुथारदों आरो मणिपुरखौ मोननै बाहागोआव सोखावदों होननानै बुंथिदों राहुल गान्धीआ। आरो मणिपुरनि जाथायनि सायाव सोरखारा दासिमबो राहा लायैखौ लानानै बुंथिदों दि रावणखौ रावबो बुथाराखैमोन, रावणखौ गावनि अहंखारासो बुथारदों। गासै हादरावनो बिथांमोनहा केरासिन लुनायनि खामानि मावगासिनो दङ। हारियानायावबो बिथांमोना बेबायदिनो केरासिन लुदों। गासै हादरावनो बिथांमोना भारत माताखौ बुथारगासिनो दं होननानै अजद होयो राहुल गान्धीआ। मणिपुराव जानाय जाथायखौ खौरां लानो थाखाय जेब्ला मणिपुर रायजोआव थांनानै रिलिफ केम्पआव थांनाय जादोंमोन, अब्ला मा जेंना मोननो गोनां जानाय बेनि सायाव आइजोफोरजों सावरायनाय जादोंमोन, जेराव आइजोफोरा गावसोरनि दुखुखौ फोरमायथिदों होननानै फोरमायथियो राहुल गान्धीआ। सासे बिमानि मेगनावनो फिसाखौ गावथारनाय जादों आरो थैनाय फिसाजों हरसे उन्दुनानै सासे बिमाया थानो गोनां जादोंखौ फोरमायथिदों। बेनि अनगायैबो गुबुन आइजोआ गावजों जाथाय जानायनि सोमोन्दै खोन्थानायनि सिगांनो संखिखांनानै थद गैयै जादों होननानैबो फोरमायथियो राहुल गान्धीआ। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।